बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सुंद' सल' बादायनाय हाबाफारि लादोंमोन। बे समावहाय आङो दङ सालबारि हाथरखि फरायसालियाव बिथां फरायसा फरायसुलिफोरा बे बाक्सा दुलाराय बर' फरायसा आफादा सुंद' सल' बादायनायाव सेथि आरो थामथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ आङो मोगा मोगि लानो नागिरदों। आफादा बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सुंद' सल' बादायनाय होदोंमोन। बेवहाय नोंथाङा माबे मासियाव मोननो हानाय? खुलुमबाय। गिबियावनो आङो बड'लेण्ड खौरां आरो बर' खौरांनिसिम आंनि गोसो गोरबोनि मोजां हामलायनायखौ जासिहरबाय। आङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सुंद' सल' बादायलायनायाव आं गिबि मासिखौ आवग्रिनो हादों। माबे सुंद' सल'खौ लिरनानै नोंथाङा सेथि मासियाव मोननो हानाय? आङो गोरोन्थिया सोरनि बे सुंद' सल'खौ लिरनानै आङो बे बादायलायनायाव सेथि मासिखौ मोननो हादों। बेयो माबे आयदाखौ लानानै लिरनाय जादों नोंथाङा बे सुंद' सल'आव? बे सुंद' सल'आव आथिखालनि सेंग्राफोरखौ लानानै लिरनाय जादों। बिखौ मोननानै नोंथाङा देरहानो हानानै गोसोखौ माबायदि मोनदों? बे सेथि मासिखौ मोननानै आङो आंनि गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसेनो आङो मोनसे थुलुंगानाय मोन्दों। फैबाय थानाय थुनलाइ फोथाराव नोङो बर' हारिनि थाखाय मा बिहोमा होनो सानदों? फैबाय थानाय थुनलाइ बोथोराव आङो बेबादिनो आंनि जि खायसे खन्थाइ एबा सुंद' सल'फोरनि गेजेरजों आंनि बर' रावखौ फेहेरनो आङो आसा खालामदों। नोंथाङा माबे थाखोआव फरायो दा आथिखालाव? आङो दा थाखो 10आव सासे मेट्रिक केन्डिडेट हिसाबै फरायगासिनो दं। नोंथांनाव आं गावारि बाथ्रा सोंगोन। नों जिउआव नोंनि एम इन लाइफआ मा? नों मा जानो सानो? आंनि जिउनि थांखिया गुबै सासे मेकानिकेल इन्जिनियार जानो। बे इन्जिनियारखौ जानानै नोङो मा खामानि मावगोन सुबुंनि? बे इन्जिनियारखौ जानानै आङो सुबुंनि खायसे जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सुंद' सल' बादायलायनायाव नोंथाङा थामथि मासियाव मोननो हानानै गोसोखौ माबायदि मोनदों? बाक्सा बर' फरायसा आफादा जि सुंद' सल' लिरनाय बादायलायनाय बेयाव आं थामथि बान्था मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोन्दों। लोगोसेनो आंनाव जोबोर गोजोननाय फैदों दि आं थामथि मासिखौ इसेबां फरायसाफोरनि गेजेराव लाखिदों। बेखौ आं मोननानै गावखौनो जोबोर थुलुंगानाय मोन्दों। बे सुंद' सल'नि मुङा मामोन? मा मुंमोन? आंनि सुंद' सल'नि मुङा गोरोन्थिनि फिथाइ। गोरोन्थिनि फिथाइ। बे माबे आयदाखौ लानानै लिरनाय जादों बे प्लटआव? बेनि आयदाया जादों जे गामिनि फरायसाफोरा उनाव मेट्रिक पास जाखांनानै गोजान टाउनफोराव फरायनानै जौ जुवाजों गफबनानै उनाव फस्थायफिननाङो, बेखौ लानानै आङो लिरदों। थुनलाइ फोथाराव नों मा बिहोमा होनो सानदों फैबाय थानाय समफोराव? फैबाय थानाय थुनलाइ फोथाराव आङो बेफोरबायदिनो सुंद' सल' खन्थाइ बायदि लिरनानै जे बर' रावखौ फेहेरनो आरो जोंनि समाज बर'फोरनि गेजेराव गाज्रि थासारि बेखौ आं फोजोबनो नाजागोन। आच्चा, फंबायनि मुङा मामोन? आंनि मुङा राहुल बसुमतारी। माबे थाखोआव फरायो दा आथिखालाव? आं दा HSLC एग्जाम होनो आखायाव लादों। थाखो 10आव फरायदों। नोंनि फारसे गावारि बाथ्रा सोंनो नागिरदों। नोंनि एम इन लाइफआ मा? जिउनि थांखिया इयुनावहाय मा जानो सानो? आंनि एम इन लाइफआ केमिकेल इन्जिनियार। केमिकेल इन्जिनियार। सान्था बेखौ जानानै सुबुंनि माबाफोर मा खामानि मावगोन दा? बे जोंनि बुहुमाव जा बुस्थुखौ दिहुनाखै आं बेखौ दिहुननो नाजागोन। नोंथांनि गामिनि मुङा मामोन? आंनि गामिनि मुङा उदियागुरि। गोजोननाय। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सुंद' सल' बादायलायनायाव सालबारि हाथरखि फरायसालिनिफ्राय सेथि आरो थामथि मासियाव मोननो हानानै नोंसोर फरायसा फरायसुलिफोरा माबायदि गोसोखौ मोन्दों? जों जोबोर गोजोननाय मोन्दों। मानो होनबा जोंनि फरायसालिनिफ्राय सानै आदामोना बे बादायलायनायाव सेथि आरो थामथि मासिखौ आवग्रिनो हादों। बेनि थाखाय जोंबो जोबोद थुलुंगानाय मोन्दों। लोगोसे जोंबो इयुनाव बेफोरबायदि बादायलायनायाव जोंबो बान्था मोननो हागोन, बेखौ जोंबो आसा खालामदों आरो। बिनानावनि मुङा मामोन? आंनि मुङा निजु गयारि। आं थाखो 9आव फरायगासिनो दं। आथिखालाव थुनलाइ फोथाराव नों माबा मोनसे बिहोमा होनो सानदों नामा फैबाय थानाय समफोराव? आं दा थुनलाइ फोथाराव बेखौनो बुंनो सानदोंदि जोंनिफ्राय गोबां लिरगिरिफोर दं जायफोरा थुनलाइ फोथाराव गोबां मोजां खन्थाइ सल'मा लिरगासिनो दं। दा जोंबो बेफोरबायदिनो आसा खालामदों दि जोंबो इयुनाव बेफोर गिदिर खन्थाइगिरि रायथाइगिरिफोरबायदिनो जोंबो गोबां रनसाय बिदां लिरबिदांफोर बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सुंद' सल' बादायलायनायाव हाबाफारि लानायाव हाथरखि फरायसालिनिफ्राय सेथि आरो थामथि मासि मोननो हानानै नोंसोरनि फरायसालिनिफ्राय नों माबायदि गोसोखौ गोजोननाय मोन्दों?
खुलुमबाय आं हाथरखि फरायसालिनि गोरायुं आं दा बड'लेण्ड गिबियावनो बड'लेण्ड खौरां आरो बर' खौरांसिम आं साबायखर जासिहरनाय थाबाय बे खौरांखौ आं दिनै फुङाव मोननो हादों बेखौ मोननाय लोगो लोगो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा आंबो फरायनायजों लोगो लोगो बेफोराव गुबुन आयदाफोरावबो बर' गथ'फोरा स्मार्ट जानायखौ आंबो लुबैयो जोंबो फरायसालियाव बिदिनो सुनिबार सानाव जों बेफोरबायदि बादायलायनायखौ जों लाबाय थाखायो बेनिखायनो जोंनि फरायसालिनि गथ'फोरा आवगायनो हादों बा जौगासारनो हादों होननानै आं सानो आरो उनफोरावबो जोंनि फरायसाफोरखौ फरायसालिफोरखौ बेफोरबायदिनो आवगायलांनो हाथों होननानै जों थुलुंगा होबाय थागोन लोगोसे जों बेफोराव नाजाबाय थागोन नोंसिनि हाथरखि फरायसालिनिफ्राय खोनाबाय थायो मेट्रिकआव डिस्टिंसन मारिनाय स्टार मारिनाय बायदि बायदि मासियाव फैबाय थानाय SSLC आनजादावबो माबा मोनसे मोजां राहा लाबावदो नामा बिनि सायाव फरायसाफोरखौ जोङो जोंनियाव दा जों नाजागासिनो दं आरो फरायसाफोराबो खस्थ' खालामगासिनो दं फोरोंगिरियाबो जेसेबां हागौ जों बेखौ खस्थ' खालामगासिनो दं देग्लायनि रिजाल्टआव जों 100% फार्स्टथिं थांगोन होननानै जोङो मिजिंथिदों डिस्टिंसनखौ सासे बा सानै जोङो नाजाथारगोन फैबाय थानाय समाव आरो टप 10आव गोलैयाबाबो डिस्टिंसनखौ जों सासे सानै थागोन आरो स्टाराव जोंनाव गोबां थागोन आरो 100% जोङो फार्स्ट डिभिजनखौ होनो हानाय जों जुजिगासिनो दं बायदि बायदि बिदि कम्पिटिटिभ बादायनाय हाबाफारिफोराव हरनाय जाबावो नामा आरो जाबावो कलेजनिफ्राय मैया दाख्लैसो 15 आगस्टआव जानाय बादायलायनायाव कुइज बादायलायनायाव जोंनि फरायसाफोरा देरहादोंमोन आरो बेयाव एसे राइटिं लिरनायावबो जोंनि फरायसाफोरा देरहानो हादोंमोन आथिखालाव नोंथांनि फरायसालियाव बेसेबांसो स्टुडेन्टस दं जोंनि फरायसालियाव गासै 361